सना माबे बिसनि गारांजों माबे भाइरासनि सोदोबजों माबे कभिड-19नि रावजों बुफ्रुसारबावनो आंदि नोंजों हां मोनफ्रामबो लोगोमोन साया माया आंनि जरासे मेगनाव नोंमोन आंनि थै जिबख्रि रोदा मोनफ्रोमबो नोंमोन आंनि सेके बुब्लि मोनफ्रोमबो नोंमोन जेरावबो खालि नों आरो नोंल'मोन दिनै आंनि अंगनि देराखौ जिनाहारि मुंनि खास्रि अंगजों सिग्लि सिग्लि लुनानै होबाय बुब्लिनि गोथां जारिमिन इस है बे फाग्ला गस्लाया आंनो मानो हाबा इस ओइ इंराजि खन्थायावनो दंखायो try again never give up Bonda मा खालामबाय थादों समा माब्लाबानो गुगा जिलायलांसै नै बिदिसो गानो दा गावहा गाननोनो रोङा बिदिखौनोथ' गानखादोंमोन आं सिद्दा नाय बे गस्लायासो आंजों गानजायाखै आवसावा गावनो नाजायाखै खोमा आनै नाजानायाथ' नाजादों खिन्थु गस्लायानो गानजायाखै बन्दा नै गस्लाथाय जुथाफोरा जिउ गैया बेसादसो जोंनावसो जिउ दं बुद्धि दं साननो हनो मेलेम दं अब्लाबो जेबोखौनो बाहायाखै खोमा गावहा नाजानायाथ' नाजादों नाथाय सोरनिबा हेफाजाब नेदोंमोन स्मार्ट बय थांदो थां अखाया बारासो हागोन नामा आनै दा अखा बारा हाबा आंखौ लांफै दे सादाजों दे जागोन बाय कालु बाय आनै बाय बे साला थान्दासि खरना बुन्दियाबो बहा थांलायखोब्रा राव गैया बाव गैया सिखोमा साला बेरे फुंजानि आंहासो हांथोनो हुगारबाय थानांगौ ओरैनोबा हले गोसोफ्रा एरा सेसलै कर'ना अबेसे बे कर'ना नङामोनब्ला आंबो लोगो मोननाय नङामोन बे जारौ थान्दासिखौ जै कर'नानि कर'ना फैबाय थाथों मारैनो आं गाखो जाखो बालदिनि दिनावलाय आइ खांख्रिया साला बहा गनो नोङो दिनै मैथा गोजाजों होखागोन नोंखौ आरो नैबे दाबुआथ' आंनिसो जाबावगोन मिथिबाय ओइ जाबायहाय खुगासो नुलायलांबाय जाबायहाय थांथारसैबो आङो थांदो जाबाय जोबायहाय गुरबाय थाला
गुदुंबा मा बिसिबां दख'नाफ्रासो सिजोब्बाय खारजोब्बायसो फाग्लाया नाथुरानो गावजों गाव गेब्लेलायजोब्बाय खांख्राइखौनो मैथाजों जायाबा जाबावगोन बे थोबायहाय नायाबो गाज्रिसो जाजोबखाबाय खांख्राइ गोजायैनो स्टेप स्टेप एवसां संसां आदायाबो जाखानाय नङा बियो ओइ बा खारबावदोंलाय थान्दास्रि सोर आदाया जाया आं नोंखौ बुङाखैहाय नोंखौलाय मानो आदा होनलाबायनोसै आंलाय हांगोमोनमोन एम्फौ सुमुनो बिदि नङालै माइनाव बोरैबा दांबा फ्रुट बोरैबा दांबा खिन्थु डेन्जार मानो बिदि बुङो नों सना आइ गरमस्रो आइफिल मास्टार आंखौ दा जंखायखा हामालै थान्दास्रि प्ले कार्डनि रानि नों नङाब्ला थास खेलायानो जोबा आंखौ थासनि रानिजोंसो रुजुबावबाय नोङो अब्ला नोंहा साथारालायालाय मानो बिदि जाखो आंखौ प्ले कार्डनि कार्टुनजोंसो रुजुबावदों फाग्लिया साइसआ फिट जाजोब्बायथ' जै कर'ना नङामोनब्लाथ' दाहालागै गुजरात बम्बाइआवसो ब्लदबायमोन रुवासिं बुंदों सोरबाथि ओइ मा रुवाथि होनबाय थादोंलै आं रुवासिं बुंदों रुवासिं ए रुवासिं नामा सुपारलै बन्धु स्टप हेलौ मास्रि हेलौ गोख्रै जोंनि 10% होफै नङाब्ला दिगदार दङ बन्धु नोंथाङा स्टप होनबाय आं स्टप जाबाय मा जिसिब्रा जिसिनि दखान नङालै बियो ओइ खेलायनाय मोनदों खोनासं जिसि माने 10 क्रर होनदों 10 क्रर हा 10 क्ररनि %? हामालै थान्दास्रि गोरोन्थियाव फुल जाबाय हामदों दासो मोनदों हामदों मिनिदोंसो नोङो आइदै नांफियाव जानो नोङो आइदै गाबावथारासैसो आइदै आइ सना मानाव बिदि अख्रुबदो अख्रेबदों अख्रेब बोखाफै होनदों आइ सना थै गबाय नामा बोरै आं अख्रेबनो आइ सना थै गबाय नामा थै गबाय हेलौ हा माब्ला नोंथां जाबाय र' थांगासिनो आं
lagi raho जय हो फाग्लाया आंलाय सानदोंमोन आंल' 1 नाम्बार माथो 20-10 नाम्बारसिमसो दं बेलाय फाग्लिया आंखौसो आइसक्रिम बायदि गलि होजोबबाय हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि भिडिअआव बरायनाय थाबावबाय जों दिनै मोनसे गोबाव समनि उनाव भिडिअ देखायनो नागिरदों होनबा नोंथांमोना बेखौ नायलांबाय थादो आरो नोंसोरो जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब बेल आइकन थुनानै हो ओमफ्राय नोंथांमोना बेल आइकनाव थुनबावो दे दाबावखा नोंथांमोननो आं सासे सिनायथि होबावनो नोंसोर बेखौ सिनायखानाय जानो हागौ बेनो जाबाय मिस खन्थाइ हाय गाइस माबोरै दं जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो ओमफ्राय साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो प्लिज ओमफ्राय बेल आइकनखौबो थुनो बावनाङा दानिया भिडिअखौ स्टार्ट खालामसै फैदो हाय गाइस बेनो जोंनि गामिनि स्कुला नोंथांमोना बेहाय उन्दै उन्दै गथ'फोरनि गेलेनायखौ नुनो मोनगोन जों दिन्थिलांगोन जाय गेलेनायखौ नुयोब्ला नोंथांमोना उन्दै समनि बुब्लिखौ गोसोखांगोन स' नायलांबाय थादो लोगोफोर फै हाय लोगोफोर नैबे जाबाय गिदिंलायनाय गेलेनाय आरो बियो दुद्रुलायनाय गेलेनाय ओमफ्राय बियो अबस्के बास्के गेलेनाय आरो नायबाव लोगोफोर गोबां उन्दैफोरनि गेलेनाय नै लोगोफोर आरोबाव जों दिन्थिबावनो नागिरदों लोगोफोर आवगोलहाय जोंबो बेबायदिनो अन्थाइजों गेलेयोमोन बे जाबाय साबख्लाय खेला ओमफ्राय बेयाव अन्थाइ थरबा लानानै गेलेनाय जायो दायो जों गुबुन मोनसे खेला दिन्थिबावगोन गोबां इन्टारेस्ट खेला दङ नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय गथ'फ्रा नै थब्ल'गासिनो थ' लोगोफोर होनबा जों दिन्थिगासिनो
दुगैनोसो लुगैबायलां जि मोजांखायनि दैया गोथांलायने दैया दुगैनोसो लुगैथारबाय आंहा थारमा इसे मोजां मोजां खालामगासिनो साइसथारलै दुगैनोसो लुगैथारबाय आंहा हनै बे गथ' गेलेदों थयखौबो एसे खेबनोसै हेलौ गाइस दानिया नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरदों गोरोन्थिनि बुब्लिखौ गाख्लायना जुजिनाय मिस्टार बन्डा जि मोजां मोजां बानायनो रोङोने इयो औ जोंसो रोंबावाने बिदि बानायनो आखाइ फारसेया मोजां जाबावनायमोनबाथ' साबसिनसो जाबावगौमोन जाबायहाय ने दिनै थोथ'बाय औ जाथ'सिगोनहाय लामाखौनो एसे लालांबावनोसैलां सुजुथाय बे मबाइल गोदानखौ लानानै मा खालामबाय थादोंहाय गोख्रै फै सरि पापा सुजुथाय बे मबाइल गोदानखौ आङो कभिड-19 नि थाखाय अनलाइन क्लास खालामनो होननायखायसो बायना होदोंमोन नाथाय बे मा खल गारियाव गोख्रै गाखो खन्थाइ नों बैसोआव एसेबाबो देरसिन नोंनो फोरोंदों नामा बे नोंफा हंग्ला माहाजोनखौ मबाइल बायनो थिनबा मा जायो सरि आंकोल बाथ्राया मबाइलनि नङा मा मबाइलनि नङा दाख्लैसो कभिड-19 नि थाखाय स्कुल बन्द जानायाव सुजुथायनि मबाइल गोदान नुनाय लोगो लोगो हमब्रायबायानो वाव स्मार्ट गार्ल अंकल एसे समायना जिखौ एसे खास्रि बिस्रि सरि जारौ सेसे बेसेबां समायना नों बेनिफ्राय खौथि गुन समायनासिन जारौ इट्स अके बाट गासिबो जिखौनो अननो सोलों आदा सरि जारौ सरि माय बेबी दुखु मोनबाय दुखुखौबो सहायनांगोन सुखुखौबो सहायनांगोन आंनि जिउ माय बेबी वाव नोंनि जिब जुनारखौ अननाया आंनि गोसोखौ गोजोन होबाय हाय आंनि मुङा दिदोम जारौ मा मुं आदा जाय सुबुंनि थुलुंगानि बुब्लियानो जिनाहारि खालामजानाय अब्ला बे सुबुंनि मुंखौ मिथिनानै मा फालांगि जागोन जायनि मुङा मासे जुनारजों समान जारौ मुं सोंनायाबो फालांगि आरो मासे जुनारजों आदा सुबुंनि थैखौ लानानै सुबुङानो फालांगि गेलेयोब्ला सोरखौ फोथायनो मानसिना जुनार जारौ आंखौ फोथाय इसोरनि समाय आदा नोंनि आखायाव गाननायखौ नायब्लानो नुयो नों नंगौ जारौ आं खृष्टानबाबो लामायाव गाननो मोजां मोनो जाहोना आं नोंखौ मोजां मोनो नाथाय धोरोमजों नङा बर' हिन्जाव महरैसो मोजां मोननायनि दैमानि बान्दोआव दा गोजाव नों आदा जारौ बे आंनि गोसोनि बान्दोआ सुस्किनि दै बायदि नङा सोरबा नागारबानो ज्रिं रानजोबलांनाय आदा नों आंनि बुब्लिखौ मिथियो दा औ मिथिगौ नों बुब्लियानो आंनि बुब्लि आंनि बुब्लियानो नों बुब्लि नों जेखि साना जेखि रागा जोङा आं नोंखौ नुजेननायनिफ्रायनो मोजां मोनो
नों मोजां मोननामोन बे मोजां मोननाया अराय बुब्लि बुब्लि थाबाय आदा आंनि मुङा मिथिंगा मिथिंगा I love you मिथिंगा I love you Abai. Ayaw, surbilai. Ade. Mata abu selai. Sita. Abai. Hono ya bawa. Ade. Adi. Kamu jubilai. Seriously, kasih misunan klub. Adi. siapa yang dengar? Nunggu mata bolonnya kalau kusel apa lagi ya? Adi. Seriously, misuna. Bidi nolai bima, nang aku gerendi dasan. Geranti? Daya seminci nengkau. Nang geranti buzibalai bima. Ang bidian nengtara. Jarlah seli, hinjau perjumbatai. Dapat som dongrani, nongabla, noi berua singni ruah, nangni koromata ko tubla singkau no second mensebenang nai nunga mitibai. Ruah sing, nunga ko sikli sinari kalam nani, dasim bagus nak nama. Ada mana munung no? Rani, thuilang ramu sayaki, nung serbai di maini saya mehur kalam nai ko malah bakar perdung. Zinahari, ang nungko zinahari kalamakai mitingga, baudang nung. Online class kalam naman ini, bayi pagla daya barsam nani thina na gede ko, nungko sereka kalam nai. Rasing, mobile kong seseng na nunga ni gusko, kau sekau nai diha kau, kasih bisik le dongman. Rani, belo nungdo. Nung ma bungdung mulai. Rep ko buruau, ma bungdung mulai. Zinahari, ma isi gedai sedep, Zinahari. Be video tuang nau dong le, nai ni nama, nai no, nai, besar, be, nai neng mana nai ni hacking le. Rasin, gua nang papi, ang bayi di bisbang sekolah pun ikut tadi ku supaya mana nang papi. Neng serbai di sekolah kau, ang ni jauh penang ne minit men sebenang nai dengan nai berua sing ne. True nang papi, nang ku putai nang mana mana ni ang ni dersin gerenciman. Sekolah, ruas sing ni mukau kau deh muzunai ni bantah kau dinilai bau neng ni takai ne, sekolah pun panon ne ang apa iman gadeng.
Sorbा दंबा आंखौ रैखा खालाम प्लिज सोरबा दंबा रैखा खालाम प्लिज सोरबा दंबा Hah? मा जादोंमोनलाय? रुवासिं आइजो हगार Wait! Sono nungলাই! Hey! Ya! Hey! Ya! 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 Hey! Ya! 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 Oi, hala kadu. Hey! 미친가 능? गोसोखौ हमथा मिथिंगा मानसिनि जिउआव गाज्रि बुब्लिनि बारा बारबाय थाया थ' थुदो नोंनि गाज्रि बुब्लिनि बारखौ होबथानो बे दिदोमा नोंनो रादाय होबाय हाब जारौ मोना मा गेलेदों अन्थाइ गर गेलेदों गोदो उन्दैयाव जोंबो बिराद गेलेयोमोनलै नंगौ नामा आदै औ नानि जारौमोन गोदोनि बायदि दानि जुगाव खि अन्थाइजों गेलेबावोलै नो ललिपप लाबोदों आं जानोबा नो नानि नोहाबो जादो नो नोहाबो नो बिदिखौ गेलेबाय थायोलै गोदोनि मानसिफ्रासो गेलेयोलै नानियाबो नो नोंस्राबो दानि जुगाव बिदि अन्थाइजों गेलेबावोलै बा आदैया जा अनसुलाखा जारौ नों आंखौ आदै जाया नों आंखौ बिगुमैसो जागोन बिगुमै लेंदे जारौ दे जारौमोन नै मोसानाय नायनोबा दे नायगोन दे गुमै नै जा मोजां मोसाखायोना मोसानाया डेन्जारखाना नानि नै नुबाय है बिदिखौ नायो नामा बर'खौ हो दे होमबा बर'खौ नायदो नो
नानिमोन जारौमोन नोंसोरखौ आं गाबोन दाउखि पार्कआव लांगोन दे फुङावनो ओंखार रावनोबो दाखिथा थगायनाय नङाथ' थगायालै नोंसिनिनो खसन फुङावनो ओंखार दे आयौ बुन्दिया लाजिथाराबो ओइ आदै बे उन्दै उन्दै गथ'साखौ लानानै माबोरै क्लास खालामदों नोङो लाजायासै ए नों दिदोमनो होनलाय अनलाइन क्लासजों पास जाबाय नोङो ए देनजारलै नोङो हाब आंखौसो अनलाइन क्लास खालामनो फैदों नोङो हे देनजारलै नोङो मिनिनोसो ओंखारलां देनजारलै नोङो देनजार हे बोराया ओइ आदै मालाबा लहाखौ हुखुनो दाना जा जेब्ला बे लहाया हुखुयै हुखुयै हाथियारि महर मोनगोन अब्ला बे हाथियारानो नोंनि सुथुर जागोन मिथिबाय हे गथ'आ आंजोंसो नांनो फैदों नोङो आंनि सिगाङाव देखायबावलायदोंसो देनजारलै नोङो देनजार ओइ नों मा खालामनो आंखौ मा खालामनो आंखौ हारसिंखाय लाय मोन्दों आंहाबो गें दङलै रुवासिं हे बोराया रुवासिंसो नाम लाबावदों आइदै गवालै नोंबो बेथा गवा ओइ बिरग' दिनै गबाय नों हुमेन ट्राफिकिंनि दालाल साला हाय मिथिंगा मिथिंगानि बिबार बिफाङाव दै लुदोंना गावनि ब्लाव ब्लाव जोंब्लावनाय बिखाखौ सुग्लायहोनो दै लुदों दिदोम नों मोनामब्रुं बिबारनि सेराव मिथिंगा बिबारनि मोदोमनाया रोखोमसे नङा आरो थुनलाइगिरिया बुङो बिबारखौ इसोरनोबो बावजोबा अब्ला बेफोरखौ दोनथ'दो न' रावबो गैया नामा दङ बाजै दङ फै जिरायफै जिराय दिदोम बाजैया मैया खाना जाहैनाया हर गेजेरावसो फैदों ए दालाय मानि खाना बाजैया दालाय पार्टियाव ओंखारा ए मोजां जेके पार्टियाव था जेके संगठनाव था किन्तु बर' नेसनेलिज्म बर' आइडिय'लजिनिफ्रायसो दोरोदनाङा नङाब्ला बर' जाथि हिसाबै थांनानै थानांगौआ गोब्राबसै ओमफ्राय आदा मानोबा फैदोंमोन अ मिथिंगा आं नोंनो फिसा अनथोबसो लाबोदोंमोन आदा दिदोम अननायनि अनथोबा फिसा गिदिरनि लिरथायजों सुजाया आदा अननायनि अनथोबखौ होग्रा आरो आजावग्रानि गेजेराव बुजिलायब्लासो बेनिख्रुइ बेसेन गोसासिन मुवा गैया आदा नंगौ मिथिंगा न'ला आंनि अननाय आरो मोजां मोननायनि गोसोखांथिनि अनथोब महरै बेखौनो होबाय आं आदा मुगलनि महाराजा शाहजाहाना जेरै गावनि अनजालि मुमताजनो ताजमहलखौ होनानै बुहुमाव मुंदांखा जादों बेबायदिनो आदानि अनथोबाबो मुंदांखा जानानै थाथों
जावलिया गोसोखौ गोबानानै लानो आं नोंखौ फैनो आंनि सेराव रजे नोंखौ आं खेबसे खुलुमनो गोरबोनि आयनायाव सोना लाबाय नोंखौ गोसोनि मन्दिराव सोना लाबाय नोंखौ थैस' थांस' जुगे जुगे नों आंनि सिरि सिरि बोहैलांनाय दैमु निजिरा बायदि सुग्लाय होफैयो नों आंनि हाथासि जावलिया गोसोखौ थैस' थांस' जुगे जुगे नों आंनि सिरि सिरि बोहैलांनाय दैमु निजिरा बायदि सुग्लाय होफैयो नों आंनि हाथासि जावलिया गोसोखौ इस खर'आनो सागायाखै आंहा थांगोन दे जागोन र' दोनथ'लाय दा रायलायगोन आं मिथिंगा माबे मा कल बाजै इसोर आफा बोराइ बाथौ खुगा बासियाव
मा नुनांगौ मा नुखो आंलाय इसोर इसोर महाप्रभु बाथौफोरबा अरजाथारामोनलाय आयु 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 मुलुगाव हौवाखौनो नागिरना मोनासै नोङा मिथिंगारानि मुलुगाव खृष्टान हौवासो मोनबाय इसोर इसोर बाजै मोजां मोनलायनायाव धोरोमा बिस नङा धोरोमाथ' सुबुं माहारिया दानानै लानाय मोनसे नेमखान्थिसो जागाबायानो गोदै गोदै रावजों फुस्लायनाया आंखौ गाइखेर लोंग्रा गथ' गोरलै बादि नंदों नामा इसोर इसोर बाजै इसोरा रावखौबो हिन्दु खृष्टान धोरोम महरै जोनोम होहराखै अब्ला मिथिंगा दायखौ मावनानै गाइखेरजों दुगैनो दाना जा नोङो दाख्लैसो फुजा होनायखौ नुवाखै नोङा मेगन बेरनाय नोंनि थाखाय आं बारे बारे फुजा होबाय थानांगौ नामा र' खिना फैगोन आं बायजोआव बाजै नों मा बुंनो सानदों सानदोंल' नंदों आलासिया गोख्रै थिनहरबा थिनहर नङाबा र' फैगासिनो आङो मिथिंगा बाजैनि रावाव हां थोन जानांगौनि गोनांथि गैया बाजैनि रावफोरानो जागोन जोंनि अक्सिजेनसो नाथाय आदा बुब्लि मोनफ्रोमबो गाज्रि बारल' बारबाय थायोब्ला सोर सहायनो हागोन मिथिंगा बुब्लिखौ जोंसो बायना लानांगोन जिंगा दासो सानसे गोजोननि बुब्लि फैगोन आयु फाफसि बोराया जेरावबो खिनोबो सान्थिबो गैयाहाय बे बेरग' अजानि थाखायनो आं बायजोआव खिनोबो मोनला हासुनोबो मोनला इसोर इसोर मा जाबावनांगौ जाखो इसोर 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 दिनै खुगा बासियाव मा नुनांगौ मा नुखो आंलाय दहाय दहाय आफा इसोर बोराय बाथौ इसोर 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 जेरावबो सान्थि गैथारला आङो मा जाखो बाजै मा जाखोसो होनदों नोङा बे एरै फुंजानि खृष्टान हौवा लाबोनानै हनै खिनो हासुनो थांनायावबो सान्थि गैया बे बेरग' अजा गुन्दाया मालाय खिनो हासुनायखौनो नायखुमाबाय थाबाय मा जाबावगोन जेबो सान्थिखौनो मोनला आङो मा जादों गावदां मा जानो हनै बे बेरग' अजा गुन्दाया मालाय खिनाय मानि नायखुलाबायग्रासो जालांबाय हाखांबायलासो आङो औहाय जोंनिथिंबो दाना जों नायहरग्रासो जालायलांबाय गिलायलांनायसो मोनलायलांबाय आङो बिनि थाखायनो खिनाय हासुनाय जेरावबो थांनो हायै बायदि जालायलांबाय लेट्रिन थानानै लेट्रिनाव खियाब्ला हासुवाब्ला सोरनि गोरोन्थि बायजोआव खिनाय हासुनायखौ बन्द' खालामनो थाखायनोथ' सोरखारा फ्रियावनो लेट्रिन बानायनानै होदों जायनि थाखाय खि हासुदैनिफ्राय सोमजिनाय बेरामा बाङाय जाबोदों बेनिखायनो बुंदों बाजै लांदाङै खिगारनाय उदां फिसिदिसि थादोहाय गावदां नोंस्रा आहा थांनोसै आं खिनाय हासुनायनि थाखायसो बेमारा जादों लेक्सार होनो मोनाखै मिथिंगा रानि हनै बेरग' गेन्द्रा गुन्दानि दाउलाया दाउबो खायसो मानसिबो खायसो हेलौ बागि बेसेबांनि दङ आरो नै ना मोनायाव बिराद मोजां मोजां सिमां नुदोंलै जागोन र' जागोन र' द'आव दानलै आङो द'आव जागोन आच्छा द'आव हाजारलै नैयाव बाजौ दे जाबाय दे जाबाय दा खेला जाबानो मोनगोन सिन्था दाखालाम दे गांबेसे दंबावोब्रा बस दंबावोलै थांफुजानिया दोनथ'दो गांनाया हाला आङो आखाइ मानि मावजोबलाय लांबाय जागोन हेलौ ओइ बन्दु एलि एसे थाब बानाय हरदो आंखौ खेलाया जाथारसिगोनलै इसिबां लेट मानो से दे बुं थाबैनो 2 आरो 9 दे
हटस्पटखौसोलै भाइ दे बाखि नङा दे नगर जाथारनांगोन दे जागोन ओइ अस्था जोबदोंना जोबाखैब्रा दंबावो फैगासिनो दं मानसिफ्रा nih बाना हरदो दिनैबो हले गांसे लाहैखाबायलां लाहैमारनोसै है लागोन सिख्लाफोरजों बेरायनाय सिमां नुदोंब्रा होनबालाय लाजागोन दे माबा मोनसे जाखागोन आरसा मोनगोन ओइ बायाव हरदो आरसा 500नि जागोन 500नि फ्लाइट सलायनायसो सिमां नुदों आङो 1 2 3 7 8 बेखौ हरदो फार्स्ट प्राइजआनो जाखाबाय आंना जोंनिया जाखांबानो खुनु सिन्था गैया फैसाया रग' मोनखागोन दे जागोन दे আচ্ছা হব আচ্ছা আমার তো পয়সা তো নগদ হে দে হইছে হইলে ভাবো দে अस्ताद जोब्बाय दा औ सुदो अस्ताद बे आनन्द बाजाराव माबा फुजा जादोंनोलै माबा सोरखि खेलाबो सोलिगोननो आंनो खौरां हरदों दहाय नंगौ नामा खबरा फाखा दा फाखाब्रा फाखा नै बिमाबो थु बिदिबालाय हो जाबदो आंहाथ' रेडिखा थु बान्दाखा मानसिबो सैया बिफां लाइफांबो सैया गासिबो नाख्रेबनाय गाग्लोबनायल' आइ गावदां माहा फाफि सोरनि बिफां लाइफांखौ दानदों नोंलाय मानसिबो सैया दाउ अमाखौबो सैया बिफां लाइफांफोरखौबो सैया नामा ओइ हाजि उरलि आंखौ बेंगि नंदों नामा एसेबां हसिख्रावना बेंगिसो बुंदों नोङो दाख्लैबो अमा फिसाखौ आथिं लेंग्रा खालामहरबाय आरो दहाय फुङावबो दाउलाखौ लेंग्रा खालामहरबाय आरो दाबो बिफां लाइफांखौ दानस'जोब्बाय नोङो मा मोदाय गोबादोंहाय नोंनाव दाउ अमा बिफां लाइफांखौल' नंदों नोङो बे नोंनि फिसा गेन्द्रा अजा बेरग' दायनाखौ आथिंखौनो लेंग्रा खालामनो मोनाबा आंनि बे नैबे गावदांनि बिखाया गोजोननाय मोननाय नङा सिबाय हाजि उरलि गावदां आंनि फिसाया नोंखौ मा खालामदों ना नोंजों रं नाम्बार जादों थु नोंनि फिसाय सक्ति कापुरजों रं नाम्बार जानो आं लासिं लाजिबायसो हां खोनासं हाजि बे नोंनि फिसाय सक्ति कापुरखौ सामोल खालामखा बे नोंनि फिसायनि थाखायनो आङो बे बायजोआव खिनो हासुनो थांनोनो हाला र' गवा नोंसोरनि बे जब कार्ड रेशन कार्ड खुन्दुं साथा गासिबो दानहोजोबनो हायाबा नैबे आं गावदां नामखौ लाया मिथिबाय आंखौसो दम होनो फैदों उल्था पार्टिथ' जेरावबो उल्थाल' गावदां नोंनि आखलखौ फेबिखलाथाजों सिथाबनानै लाखा गावनि आखलखौ मिन्थियाखै सानदों सोरजों लाइन मारियो सोरनि जब कार्ड खुन्दुं साथा जाखोमायो लाजिबायसो हाय आं नोंखौ हाजि उरलि नै आंनि आखायाव मा दङ नुदों नों बायदिखौ एफ्फेगासिनो नाङा आंनो मिथिबाय नांलायनो फैदों बे आंजों मा खालामनो नों गावदां नों गावखौनो फुलन देबि बायदि मोनदों नामा ना लिडार ना लेडि डन नोंनि सिगिनायखौ बे आंनि खानाय दोंसेबो गिया गोख्रै दाउनि दामाहाय नङाब्ला आंनि खर' रोनसान्द्रि गाखोनांगौब्ला दिगदार दं आंजों नांलायनो फैदों मा बिलाय गावदां न'आव दङ ना हा मानसियालाय न'आव दंना गैया बिलाय फै फंबाय फै नो बहाय जिराय
आंना बहायनो जायोलै हायावनो ओइ फंबाय बहिबा जानोलै माथि फिरानोलै फंबाय बुजिबाय ना थैनो रोङै थाम्फैफ्रा बबावबासो हाबनानै फैलायबाय थाम्फैनि मुलि अल आउट होनानैसो बुथारजोबनो गोसो जायो आङो हामालै बाजै हामा साउथ इन्डियानि एक्टरफोरखौनो फुथारनो नागिरब्लाय बोरै जानांगौ जाखो बाजै नाफाय बाजै नाफाय बुथाराथाय माथो खामानि गैयै मानसिफोरखौलाय बेसेबां जिबिनि मेम'रिब्रा नोंलाय जोबनो रोंला थां काप गंनै लानानै फै बे महा पापिफ्रालाय बहा थांदों नोंनि जिरख'नाय सालिख'नायफ्रा न'आवनो गैया बे बाजै बाथ्राफ्रालाय मा मैनासु बायदि गोफार ब्रा जोंखौ ओरैनो जौ लोंनो सानदों नों जोंबो मोनसे नङा मोननै नङा मोनथाम बिजनेस मावब्रा मोनथाम 3 बिजनेस थु नोंसिनि बिजनेसा मिनिनोसो ओंखारो आं फंबाय बिनि मेम'रिया फुल जानायखाय मोजां बुंलालै फंबाय खालि फ्रेफ्रेल' बुंलाबायग्रा जाबाय र' फंबाय आं बिजनेसनि अस्त्रखौ लायनि नों जिरायथ' जागोन दे अस्ताद बाजै सना जिरख'नाय न बेखौनो लादो मेब्र' आगै बुहुमाव नों ल'थारसै आंनि दुखु सुखु गांनाय उखैनाय गासिबो सुंथाग्राया एसे मोनबावनाय मोनब्ला हामथारगौमोन आगै गैलालै बाजै गैला नै बेल'थारसै दा बिजनेसाव नांलायगोन ना बेखौबो नै नांगौ होननायखौ माबा लाबावबाय नों दाया उदिसखौनो लालाहाय आगै आंखौ नों नङाब्लानो आं गोथाङैनो गोथैखा ओइ गावदा बे हिन्जावनि रेखा गैजायिजों नों मा डायलग खालामबाय थादों बिब्दि नङालै अस्ताद बस आं बाजैनाव हिन्जावसो बिदों डेन्जार जाबायलै निउ बिजनेस चलो फंबाय गोबावसो जाबाय मानसिफ्रा नेगासिनो दं फन हरगासिनो दं दा लोंनो थाखाय जौ थफ्लाखौ लाबावदो ओजों बिजनेसा जोंहा बिजनेस खालामनायाव जोंहा दा लोंनांगौ मिथिबाय बस्थु गोबावसो जाबाय चालु बिजनेस चालु बस फैदो फंबाय फैदो थादोलै बाजै थांसै फाग्लाया बावनो होनसैलै इस्टाव लांदो आसोल जाबायलै आंनिया होद फाग्ला असय्य साला ओइ आसोल
जिरायना फन हरदों खोमालै बार्थडे बेखौ लांफानोसै आसोला बिराद बेस्थ' थायोलै आजिखालि र' आं हरनो र' हेल' बन्धु मा खौरांलै लकडाउन जाजेननायनिफ्रायनो माथो जेबो खौरां गैया माने बेस्थ'ब्रा बेस्थ'आ लोगोफोरजों बेस्थ'लै बेरायनायावनो ओमफ्राय बन्धु नोंलाय अबावथो दङ मा लोगोफोरजों बेरायलाबायनोब्रा फाग्ला फाग्लालाय कर'ना लकडाउन काफेफ्रावनो बेरायलाबायलै मा कर'नाब्रा कर'ना गैलालै बेफोर गासिबो पलिटिक्स गोजासो ओमफ्राय बन्धु सासे लोगोनि बार्थडे दंमोनलै फैदो रानि गाथोनाव फाग्लासो जाबाय नामाब्रा नोंसोरलाय कर'नाखौबो गिथारला आरो सरकारनि एसअपिखौबो मानिथारला फैदोब्रा बन्धु माथो मा कर'ना समना बेलाय मा एसअपि बादो बेफोरखौ पलिटिक्स गोजासो बेफोरो राजनिति गोजासो गारजामोनलै बन्धु आं दासो सेकेन्ड द'ज भेक्सिन थुनानै फैदों आं थांनो हानाय नङा सेसलै बन्धु नों सेस नों हले गैला हट लाबो रायलायना मा सेसब्रा दाबो मिथिया नों बन्धु भेक्सिन थुजानानै साबैसे मानसि थैखो है मा फाग्ला बक्सलाबायब्रा नोंसोर बायदि गोरोंफ्रालाय है सेसलै नों बन्धु नों हले बोसोरैल' जोरसिगोन हाबा जाबाबो गथ' मोननाय नङालै नों बन्धु सेसलै नोङो बिमाबो मा खोनानाय बाथ्राखौ रोंलाबायब्रा नोंसोरलाय दोन बांद्राय बाथ्राफोर रायलायनो बायोलां आइया थैनो लागा मानसियासो दानलायबावबाय बिमाबो थ'थांसैथ' बार्थडेफोरखौ हाथाया जालालै सानैजों थांनांगौ नोंसोर जेबो सिन्था दाखालाम आं थासान्दियाव मा नांगौ होजोबगोन आं मोजाङैल' फराय सिन्था खालामनांगौनि गोनांथि गैया आं थासान्दियाव गासिबो जाजोबगोन रुवासिं बे गथ'साफोरखौ लानानै मा खालामनाय जादों ओइ हिर' मोसानि खुगायाव बार बार आखाय दाहो मिथिबाय जादोंमोन नोंसोर बेखौ सिनायगौ ना बियो जाबाय हिउमेन ट्राफिकिंनि डन मुङा बेनि रुवासिं सार आदाया जोबोद अनसुला बियो जोंनो अनलाइन क्लास खालामनो गंफा गंफा मबाइल बायनानै हरदों आरो बुंबावदोंसो फैगौ समबाराव अनलाइन एग्जाम जोबबा स्किमाव बेरायनो लांगोननो नोंनि साननाया ड्रेननि दैजों समान जाबाय बुरबकफोर माथो मोखां नायबाय थाबावखो लागायदो या या या
ओइ होसो होसो बबेयाव गबावनो नों एबारलाय दिदों जारौमोन बिसोर मानसिफोरखौ लांनानै फालांगिसो खालामो बुजिबायना सरि सार जोंखौ निमाहा होदो जों बुजिस्लाबियाव
गोरोन्थि मावफ्लांबाय दे जाबाय दा नोंसोर उदां जाबाय जारौ फन हरथ'लाय हेल' पुलिस स्टेशन दे नोंसोर थांनो हासिगोन जाथाया बबाव जादों बै दै सेरावनो सार थ' साला दासो जादों ओइ बन्दा नलाय बै दखाननिफ्राय आंनो एयारटेलनि रिचार्ज सोनानै फैलाय जागोन दे आयै दा लायगोन आं एसे थाबनो लानानै फैथां गोख्रैयैनो जागोन दे आयै बन्दा नै बाराव मा खिबाय थादों आनै आं पलिअ बेमार जायामोनब्ला बिनिफ्राय साबसिन सावगारि आखिनो हायोमोन बन्दा दालाय नों बहाथो गाज्रि सावगारि आखियोखाय आंसो रोंबावा न' ओंखाम जादो बन्दा नै नों ओंखामखौ दासिमबो जायाखै थाम्फैफ्रासो बाजोबलाय लांबाय बावबायसोमोन आं जानोसैलै दे खालु जानो नामा फैदो नो जादो खालु बेमा आखल लोखि साराफोर सैमानो फानसे मावजिनो फानसे लेथेर फिथेर ओंखाम जानाय लोखि साराफ्रा बाजै सैमानो ओंखामखौबोसो होनायाव माबाफोर दाय जादोंबा अननानै निमाहा होदो उदै हुगार हुगार जानजि फुरुं फुरुं मोनजादोंथ' माइरं सेसे नागिरनानै लायलाय अब्लासो मिथिगोन बाजै आंबो ओरैनो जायाखै आंबो आंनि प्राइभेट स्कुलाव मास्टार मावनायनि बेथनखौ खरस खालामो नोंसोरसो जों गैयाब्ला नायै बेदर जायो थेवब्लाबो जों जेबोखौनो बुंबावा मिथिंगा आं माला जाखोमानाय बे सैमा मासेनि थाखायनो आंखौ एथ'ग्राब बाथ्रा खोनासंबाय नोङो र' बे सैमाखौ दिनै नागारथारा आङो बाजै नों नोंनि रागाखौ मासे सैमानियाव होगारबाय नोंनियाव एसेबो अननाय होनाय सोदोब गैया नामा आयै खालुआ मा दाय खालामखो दायसो होनदों नोङो दहायनो नोंखौ आं रिसार्ज सोनो थिनदोंमोन मानो थाङाखै बाजै नोंनि आखला आखल
Soरनि आखलखौ बुंदों नोङो मिथिंगारानि नोंनि गुदि खिथा खिन्थादों आङो सोर सोरजों अनलाइन जायो सोर सोरजों रं नाम्बार जायो मोनथियाखै नंदों बियो बा मिथिंगारानिनि आखला आयै नांगौ मानो फिसायनानै बज'बा मानो बज'बा नों मानो बज'बा आयै नांगौ पलिअ बेमार गायसोया आयै आं नोंखौ खुलुमो आयै नों नोंनि गोरबोआव आंखौ बज'ना लादो आंखौ दा खुलुम पलिअ बेमार गोनांफ्रा नोंसिम जुनारखौबो सैया मानसिखौबो सैया माबे मोननाय बिखाजों दाजानाय जाय बिखाखौ प्रेसार कुकाराव रुबाबो गलिनाय नङा बेल' नोंदों नायबाय था बे गावदां रानिया सोर सोरनि बिखाखौ खामलि होनो हायो आंखौ थैजासे दाखुलुम आरो खोनासं दिनैनिफ्राय आंखौ बिमा होननानै दा गाबज्रिखा आरो जुदि गाबज्रियो खोनासंखा बे न'आव नोंस्रा जायगा गैला बिमा गाबज्रिनाय मानाखौ थोजासे मोनबाय जाय सोदोबा बुहुमनि बेसेबांबा गोदैसिन सोदोब बेखौनो गाबज्रियोब्ला बिमानि ओंथिखौ सोर बुजिनो बाजै दाबो सम दं नों नोंनि गोरबोनि फिसा नङाब्लाबो अननानैल' फिसा होननानै बजबदों मिथिंगारानि नोंसोरनि मेगननि मोदैया नैबे गावदां रानिनि बिखायाव गलिग्रा नङा मिथिबाय पलिअ बेमाराव नों भुगिनांनाया नोंनि गोरोन्थि नङा आदा आरो बाजैनिसो मानोना बिसोर टिका आरो पलिअ जायनि फिथाइखौ नों मोनजाबाय आनै मोना नों मोजाङै फराय सानसे नोंनि बुब्लि फैगोन जाय बुब्लियाव नोंनि उन बयबो खारफागोन